गिबियावनो बयनिबो इउपिपिएलनि गायसनथाय साननि गाहाम हामलायनायखौ आं बे समाव बावहरग्रोदों। दिनै जोंनि इउपिपिएल जि पार्टी बे पार्टीया गावनि गायसनथाय सानखौ गासिबो प्राइमारियावनो खालामदों। 420 प्राइमारि दङ आरो गोदानै गहपुर बिश्वनाथ आरो सनितपुरनि जे ओनसोलाव जोंनि पार्टीखौ दानाय जाबाय बे ओनसोलफ्रावबो फालिनाय जादों आरो दतमानि बे गेलेग्रा फोथाराव क'क्राझार आरो गसाइगाव बे जिल्ला मोननैजों मिरु जोंनि जे इउपिपिएल जे हान्जा बे हान्जाया जुथायै बेयाव खुंदोंमोन। दिनैनि जे गायसनथाय सान बे गायसनथाय सानखौ जोंनि मोनसे समायखिरा लानाय एबा संकल्प दिबस होननानै बेखौ फोसावनाय जादों। जोङो जाहाथे गोदानै जोंनि बिटिआर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय इउपिपिएल दोलोआ जाहाथे बावसोमनानै रायजोनि थाखाय जाहाथे खामानि मावनो हायो। दिनै बयबो जोंनि हान्जानि दैदेनगिरि आरो मावथिफ्रा जोङो गोदानै मोनसे सदबांसा जों लादों जाहाथे जोंनि ओनसोलाव गोजोन थासारि गायसननायजों लोगोसे जौगाखांनायनि हाबाफारिखौ जाहाथे मावनो हायो। बिनि थाखाय दिनै साफ्रोमबो जोंनि दैदेनगिरि आरो मावथिफ्रा गोदानै जोङो जानजि खाफ्रादों। नोंथांमोना नुबाय जे 2015 मायथाइयाव इउपिपिएल दोलोआ दतमायावनो दाजादोंमोन आरो दिनै बे 10 बोसोराव इउपिपिएल दोलोआ मोनसे फुल फ्लेजेड मोनसे पार्टी जाबाय, जेराव 2 एमपि दङ, लकसभायाव सासे, राज्य सभायाव सासे, आसाम एसेम्ब्लियाव जोंहा गासै 7 एमएलएफोर दङ, बिनिनो सासे केबिनेट मिनिस्टार, जोंनि बिटिआर हालामाव चिफ डिपुटि चिफ आरो स्पिकार। दा जों बे जे हान्जा बे हान्जायाव मोनसे पलिटिकेल पार्टियाव थानो गोनां जेसेबांनाखि दङ थानांगौ बे गासैबो इउपिपिएल हान्जायाव दिनै दङ। बेनिखायनो बेयो मोनसे फुल फ्लेजेड दिनै बिटिआर हालामाव दिनै बयजोंबो बांसिन अनसायजानाय गोख्रोंसिन पार्टी हिसाबै इउपिपिएलआ गावखौनो गायसनना लानो हादों। फैबाय थानाय समाव नोंथांमोननि गेजेरजों जों खावलायनो लुबैदों गासिबो रायजो राजाफोरखौ गमामायैनो बिटिआर ओनसोलाव गासिबो थाखोनि जौगाखांनायनि थाखाय जानो रायजो राजाफ्रा इउपिपिएल जि हान्जा बे हान्जाखौ मदद होयो। बिनि थाखाय आं नोंथांमोननि गेजेरजों खावलायहरदों। इउपिपिएल दोलोआ 10 बोसोर जाबोबाय, बेनि गेजेराव 5 बोसोराव सरकारखौ खुंनो हाबोबाय बिटिसि ओनसोलाव। बे समाव रायजोफोरनि माबायदि अनसायनाय मोनदों? बेयो रायजो राजाफोरनि मोनसे आशीर्बाद। मानोना खम समनि गेजेराव मोनसे पलिटिकेल पार्टिया इसेबां दावखोनो हाया जुदि रायजो राजाफ्रा अनसायाबा। बिनिखायनो थांनाय 10 बोसोराव बे हान्जाखौ दाजादोंमोनब्लाबो जेलानिफ्राय प्रमद बर' बिथाङा हान्जानि आफादगिरि जानानै हाबा मावदों, बेनिख्रुइ बांसिन रायजो राजाफोरजों अनसायजानायखौ मोनदों, जायनि थाखाय बियो मोनसेनि उनाव मोनसे फैबाय थानाय जे इलेक्सनफोर दङ बे गासैबो इलेक्सनफोरखौ देरहानो हादों आरो भारतनि पलिटिकेल जि सावगारि बेयाव गावनि जे मुं इउपिपिएल हान्जा बेखौ गायसननो हाबाय। दिनै जों एनडिएनि मोनसे पार्टनार महरै जों खामानि मावनायनि जों खाबुखौ मोनदों, जायनि जाउनाव जोंनि बिटिआर हालामाव बायदिसिना जौगानायनि जे हाबाफारिफोर बे हाबाफारिफोरखौ खालामनो हादों। दा बेवहाय जोङो खावलायनो लुबैदों, मानोना इउपिपिएल जि हान्जा बे जे सरकार बे सरकारा फरायसाफोरनि थाखाय, आइजो माहारिफोरनि थाखाय, आबादारिफोरनि थाखाय गासिबो थाखोनि थाखाय बे बायदिसिना स्किमफोर लानानै खामानि मावदों। नोंथांमोना आथिखालाव जेरैबायदि साख्रि बाख्रिखौ होबाय थानाय जादों, गोग्गो खुनु बाहाय लाखोमाजासे बावहाय मेरिट वाइसैनो बावहाय साख्रि बाख्रिफोरखौ होनाय जादों, एपइन्टमेन्ट राननाय जादों। बेफोरखौ नुनानै थारैनो फरायसा आरो लाइमोनफ्रा गोसो दुंनाय फैदों जे गमामायैनो प्रमद बर'नि जे सरकार बे सरकारा जेरै रादाय होदोंमोन थिग बेबायदिनो खामानि मावगासिनो दं। दिनै गेलेगिरिफोरनि थाखाय फुटबलखौ लानानै दिनै ख' बायदिसिना बिथिङाव गेलेगिरिफोरनि थाखायबो बिटिआरनि जे सरकार बायदिसिना हाबाफारि लानायखौ नोंथांमोना नुदों। कालचारनि थाखायबो बायदिसिना हाबाफारि खालामगासिनो दं। मोनसेबो बिथिंखौ बाद होनाय जायाखै, मानोना माहारिखौ गेरेमसा गायसननायजों लोगोसे जोंनि हालामखौ जौगाहोनायानो इउपिपिएलनि थांखि आरो बे थांखिखौ लानानै दिनै इउपिपिएलआ खामानि मावगासिनो दं। खम समनि गेजेराव बिटिसिआव बिसायख'थि जानो थांगासिनो, इउपिपिएल हिसाबै गोदान मिशन बा गोदान मोनसे मोन्थोर लानानै रायजोफोरनि गेजेराव हाबनानै बिसायख'थि फोसावदिंगोन नामा? फैगौ सेप्तेम्बरनि
थामथि सप्तायाव बिसायख'थिखौ जागोन होननानै आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि बिथाङा बुंगासिनो दङ। बिनि थाखाय जों साखाफारा जे जोंहा 40 जे समस्तिफोर दङ बे 40 समस्तियाव बिसायख'थि गेलेनो थाखाय जोंनि जे हान्जा बे हान्जाया थामथिम सिगाङाव बिटिआर एकर्ड बायदियै दिनै गहपुरसिमहालागै जोंनि जे सिमा बे सिमाया लावबाय जेराव बेरेखा हान्जाफ्रा माखासे गौथुमफ्रा बुंदोंमोन जे बे एकर्डआ नामावल' जाबाय खुनु मोनसे गामि हाबा बायदिसिना बिथांमोना बुंदोंमोन नाथाय दिनै गामि हाबसे हाबनानै दिनै बिसोरो फैगौ जे बिसायख'थि बे बिसायख'थियावबो भट होनो थांगासिनो दङ। बेनिखायनो दिनै बर' रायजो राजाफ्रा जोंनि मानगोनां प्रमद बर' आरो जोंनि हान्जानि सायाव फोथायनायखौ लाखिदों एकर्डनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंगासिनो दङ आरो जेफ्रा मावफुंजायाखै बायदि सोरबा नुदोंबा बेफोरबो दिनै आन्डार प्रसेसआव बेफोर खामानिफ्रा दङ। दा बेबायदिनो मोनसेनि उनाव मोनसे एकर्डनि दफाफ्राबो मावगासिनो दं। बेनिखायनो जों खावलायदों हारि धोरोम बासिया जासे बिटिआर ओनसोलनि बयबो प्रमद बर'नि दैदेननाय जे इउपिपिएल पार्टि बे पार्टिखौ मदद खालामनांगौ जौगानायजों लोगोसे गोजोन थासारि जाहाथे बेयाव लाबोनो हायो आरो बायदिसिना फसंथान लाबोनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि बेखार लाइमोनफ्रा बेवहाय जिउ खुंनानै थानायनि राहा लामा जाहाथे मोनो साख्रि बाख्रि मोनो डाइरेक्ट इनडाइरेक्ट बायदिसिना खामानि मावनानै जाहाथे न'खर खुंनो हायो गावबागाव आथिङाव गावबागाव जाहाथे गसंथानो हायो सेल्फ सापर्ट जाहाथे जानो हायो बिनि थाखाय जोंनि जे सरकार मानगोनां प्रमद बर' बिथाङा नाजागासिनो दं बयखौबो आं बिनिखायनो इउपिपिएल हान्जाखौ मदद होनो थाखाय नोंथांमोननि गेजेरजों आं खावलायहरदों।